माने बैयाव दादा जफाना थायोबाबो जागौमोन नोंलाय सिमला बाजार थांनो ओंखारदों लोगोफोर एसे बाजार खालामनो थांसै लोगोफोर एख' बेसादानो गैया जानानै दंना जोंहा बेसेबा गोबाव जाबाय बाजार जानो मोनिया दुर्गा फुजानि सिगां जानायानो मन्दिर मोनबाय नै दासो गामिनि मन्दिर लालाय नालाय मानसि जादों दिनै बेसेबा नैलायनिखौबो मोनो खोमा Hei, komputerso. Masih komputer. Akai beleg model dong, Je? Akai beleg model bara moजां नङा गलाङो इफोरनो मोजां औ बियो बारा मोजां नङाहाय गोसोम जायो बियो जायो देनायखौ खालाय दैखौ बाबो जोबथारैबा रायजासिगौमोन ओहो नाङाखै आं मोजां नाहाय बेलेग नायनोबा नायनो हागोन जाय सारायखौ नागिरदो नै बेयाव ओरै खिया गोनाङा गलांबाथाय गैला बेखौ गबाबो सोना नै मानसि साफात लुलुनो जों माने गिलिरानो सम लोगोनावसो गिलिर जागोन सबाय जाबासो बे गंसे दखानाव मोनासै इनिफ्राय नै बेयावनो फैदो र' मोनोना मोना बेयाव नायनि माबायदि ला नोङो ला थेवबो फिसा बेल थानायबा लाजायोमोन दा गैयाना खोनला बिदिखौनो Yung nonton ng babu. Nanti bisa? Oh, malang no. Nah.
बेसे फानोहाय नायग्रो लाग्रो लाग्रोबावसो बिनि उनाव खोन्थागोन नामा बेसे खोन्थाग्रो बबे मोनसेखौ नोङो बेखौ जायखिजाया बेसे गासिखौबो जोब्बाय 300 400 बिदि दं र' मोजां अनलाइनाव बाया बेखौलाय गलाबखौ नै गांसे दंबावो गलाबा खमनिया 500नि नै दा जोङो नाया बेयाव हाबनोसै खबर फाल अपना दे ओइ नानिनो गस्ला मोनैखो नै दा गस्ला नानिनो नैलै नैखौ साफा नुदोंनांगौ ओमफ्राय जाया गेदेर जायो जागोन ला दे बोसोरथामनिसो नै दामा गस्ला लादो लोगोफोर नानिनो माखौ लाखो खोन्थादो निलाय दङ नायनाया Oh, factory laru tu asis dia ni. Noi noi. टपी दङ ने टपी Noi noi noi. Dia ambil. आं लांजोबनो लुगैयो इदिबाथाय नै बोला ना दिनै माबायाव गाननो बिराद किउट खाने बार्डेयाव गाननो आदानि बार्डेयाव बिदा लारा गांसे गस्लाया साफाता दानो जागोन फैयो फिसालै इसोर मोननैजों नैलाय इसोर मोननैजों Babu. Tinggal lo. बाबुनोबो नानिनोबो लांनो गिदिर बाबुनो ओइ जिखौ लानो नानि गानबाय थानाय बिदिखौ हौवाफोराबो गानो नै लोगोफोर जोङो साहा लोंनो नागिरदों लारु मिथाइजों दखानाव बाबु सिनायगोन ना प्लास्टिकआव सुजुब बाबुनियाबो होनबासो माबागोन जों लागोनानै खैखान जाखोहाय 10 खानसो जाबाय खोमाहाय बुग्लुंजोब्बाय सेंग्राफोरनि गोजासै नागिरा मोनाखै नानिखौ साख्रियाव दोननांगोनलै अबे नोंसिनि माल माखाया हमनाय आं खननो सानैनोबो एखे कालार लांजादों ओमफ्राय नायाखै बावबायना जायालै गोबाब दै Mami nào ma बुंबुं नाय Oमफ्राय नै खावलाया जायाखै गोजाथार जादों आंना बिनानावा दे ओमफ्राय माबायदि नुदों महरखौ सानै जेखे नुदोंना आंनो बायना होदों माबा गांसे हरदो ओरैनो मोना दे गांसे ला बायना होगोन आङो लोगोफोर जोंना बाजार जानाया जाबाय थांनोसै बेसेबा सानजा नायनाय बाजार जाबाय जों दिनै ओमफ्राय नानि बाबुखौ लाबोफादों नालाय बाजार जानायखौ देखायजोबनो हायासै लोगोफोर आरो दिनै रावबो फैयाखै जों सानैजोंनो फैदों ओमफ्राय गथ' लानो गैयिनि थाखाय ओमफ्राय न'आव थांनानै जों देखायहैनो बाबुनजों नानिजों गस्ला लाबाय जोंहासो सानलायदोंमोन बाजाराव थांनानै दख'ना लोगोफोर दख'ना बायनो सानदोंमोन फैसायानो थोआसै नालाय गोथाव मिथाइ जागोन होननानै सानदोंमोन नाथाय नै बिसोर सानैनि थाखाय मोनजाला इयो गसङाबा थाया दे बाबुआ माबा बाबुलायनो नानिया बेसेबा सानजा नायनाय बाजार जाबाय जों दिनै ओमफ्राय नानि बाबुखौ लाबोफादों नालाय बाजार जानायखौ देखायजोबनो हायासै लोगोफोर आरो दिनै रावबो फैयाखै जों सानैजोंनो फैदों ओमफ्राय गथ' लानो
गैयिनि थाखाय ओमफ्राय न'आव थांनानै जों देखायहैनोसै लोगोफोर मा मा लादो नै बेयो जोंनि गामि खाथिनिनो साद्रिसक लोगोफोर जोंनि गामि खाथियावनो बेयावनो जों बेलासियाव मालाबा सक जाफैयो लोगोफोर नै बे ससेनिफ्राय जोंनि गामि मोनबाय लोगोफोर ससे देखायनि ओरैनो जोंहानिखै हाबलांनाय लामाखौ बेनि मालाय आलदा लाबायहाय सोरहाबा नै हाबानि खोमा ओइ गारि लोगोफोर जों दा मोनफैनानै बाजारनिफ्राय मोनफैना ओंखाम ओरि जाखांनानै इनिफ्राय दहायो बाजारनिफ्राय मा लाबोदों बेखौ जोङो नोंथांमोननिसिम देखायलांनोसै नायलांबाय था जोंनि नङा आरो बारा बाबुमोननियानो बांसिन नानि बाबु सानैनिखौ लाना फैदो जोङो मोनाबाय लोगोफोर खोमसि नुबाय जोंनि भिडिअ लाबाय थानाय मबाइलखौ जों दा मोनाखै हासबेन्डआ मोनसे फिसा खामानि थाखाय लांथ'नानै उनाव जोमनाय जि बेलेग जि खालामनो लोगोफोर मुस्रुमना मालाय मोजां नुनानै सिम्पोलबाबो लानानै फैबाय आं ओंखायनो बेसे लादोंमोन 500 450 लादों ओमफ्राय नै ब्लाउस लाबोबाय गांनै ओमफ्राय गांसेया बिनि बियो आंनि गुफुरा ओमफ्राय इसिनि गोजा बाबुमोननि नानिमोननि गोजा नै बाबुनि गस्ला गुदुं नांगौमोन खोमा सनो सुइटार ओमफ्राय बाबुनिनो नै हाइनेक बियो ओइ रे नानिनि गांनै दं आरो औ सिला नै बिबो सुइटार बाबुनियानो नै इयो बाबुनि बिबो नै लंपेन्टआ बिनो ओमफ्राय आयु खयबावसो नै नानिनिया समायना नुनानै लाना फैबाय आं दानो गानजाथ'नाय नङा खोमा इयो थाबायनो रोंबासो सोनांगोन जागोन समायना नुनायखाय उन्दैबाबो लाना फैबाय नै इयो बाबुनियानो ओमफ्राय नानिनियाव दंबा नै
longpant ạ. Longpant babuni. Babuni ini betul. Babuni goजा बांसिनानो आं एख' लाबोआखै बाबुनो लाबोदों ओमफ्राय नैबे आखाइ मुजा आंनि नानियालाय थाबोबाय माला एसे बिलाय माथो बाबुन जानायथ' र' नों माबायदि लाना फैयो जानाय नङा नै नायनानै लाबोआखै आङो ओरैनो पेकेटखौनो लाना फैदोंमोन थेवबाबो वाव नेखिबो दंबावो नै गथ'निया मासे समायना लंपेन्टआ जानो जेबो बाबुनो जानाय नंला इयो लोगोफोर बाबुनो जानाय नंला जोंहानो नानिनि जासिगोन इयो नानि ग्ल'बसा जानो बाबुन नानि ग्ल'बसा नानिनिसो खोमा ओमफ्राय बेखिनियानो बाबुनिया जोब्बाय गांबेसे जाखोबा बुरजाथार लाना फैदों बिनिया गस्लाया गिदिरद्रायमोन खोमा गस्लाखौ आं मोनासै अबेनिया बिहा गस्ला गैखाया दे गासै गांबेसे जाखो गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा लानानै फैदों बाबुनिया सोरनि अये सयखानमोन बाबुनो सयखान लाबोदोंमोन ओमफ्राय नैथिंजाय नानिनि नै बिराद किउटखा मार इनि लोगोआ इनो र' जिन्सनिसो देनां थाबायनो रोंबासो गाननो आं लाना फैदों नानिनि इयो लोगोफोर बाबुनिखौ देखायखांबाय नानिनिखौ देखायनोसै नै नैबो इयावबो जिन्सनि नै लंपेन्ट बि जिन्सखौ बाबु गानगोन अरेन्ज कालारनि ना इयो दिनै इदि कालारनि गानहोजायाखैमोन ओमफ्राय दिनै लाना फैबाय आं मोजां मोननायखाय आरो इयावबो दं नै मुजाखौ बाबुनो लाबोनो बावबाय आं दहाय केमेरायाव बोरैबा नुबाय नै रियेलाव साफाथार गस्लाया फट'कआव बोरैबा नुदों माने भिडिअ लानायाव बोरैबा नुदों आरो ब्राउन कालारनि नै बियो टपि गोजाबथाय दंखाजोबो टपियाबो दंखायोमोन थेवबाबो लानानै फैबाय जोङो बोरैबा नुदोंलै केमेरायाव मुजा नानिनि आरो ओमफ्राय नै ग्राउन्डआ ओरैबादि किउट ना केमेरायाव बोरैबा नुदों आरोना लोगोफोर साफाथार नै माने मोथाथा जादों ओइ उनखैजाय लाहर नै ओरै उनखैजाय लाहरबाथाय मोजां नुयो नै किउटथार नानिनि नै टपि दं नै पिंक कालारनि इबो मार किउटथार नै आरो लंपेन्ट गोजा नानिनिया खैखान लाबोजाखोबा मिथिया नै लंपेन्टआ इयो बबेनिमोनबा नैनिमोन इनि लोगोमोन खोमा इयो नेमानि बैसोमोन माबा खोन्थिनाया दहायो ग्राउन्डनि लोगो इयो ग्राउन्डनि नै नामा नैलाय पिंक कालार नै बियो बि आरो नैखौ मोजां मोननानै लाना फैदों दखाननिफ्राय जायो नानि जाहैयो गेदेर बोलिबाय थायो सानसेखालिबो उन्दैयाव लाबोनाया दाबो गानजालायो बोलिनानै इजों र' इजों जिन्समोन ना इयो जिन्सआनो मोननै जाबाय नैबो गांसेबो नै इयो माबानिसो थान्दानि नङा गरमनि किउट नुनानै लाना फैबाय एकदमबारे साफाथार मोथाथार नुदों लोगोफोर लाइटजोंनो मार समायगोन इयो साफाथार नुदों आङो दंबावोना गैबावलामोनबा बिदि लोगोआ दङ दामा दामि दंमोन ना मार किउट नुदों आङो गांबेसे जाखो नानिया नानिनि हाइनेकआ नै नानिनोबो नै एखे हाइनेक लानानै फैदों ब्लेक कालारनि गोसोम आरोना गोसोम गानहोफेराखैमोन इसोरनो गोसोम लानानै फैबाय दिनै नों देखायथ'दो नानिया उन्दुदोंमोन सारि मोनबाय गांबेसे जागोन बिथ' नानिनि ससे बेखौ दोनहर साननाय खैखान जाखो साननाय थाबावनांगौ बायदि मोनदां हाइनेकखौनो गांनै आं गांनै लाबोखादों गिदिर फिसा ना मायो नै फिसा इयो गेदेर सेम एसे फिसा गेदेर
एखे कालारनि नानिया गांबेसे जाखोबा गासै नै बावदोसो आङो बेखौ बाबुनो लाबोदोंमोन जानाय नंला इयो नानिनो जासिगोन नानिया गाननो मोनसिगोन इखौ ओमफ्राय नै लबराबो माने साइज गैयाबाबो जों ओरैनो एकदमबारे साइज नुवाबाबो लाना फैबाय आरो बां बोरैबा नुदों माने अरेन्ज कालारनि बेखौल' मोजां नुदों बेखौ मोनथाम दंमोन बियो नोंसोर मबो थाखो ना माखौबा गबोनाय ना मासोबा मिथिया नै बावदोसो आङो बाबुनिया नै थाखुमावलायनानै दङ लंपेन्टआनो बाबुनिया सान नानिनिखौ फैखान गस्लायानो बेसेबा बुरजा जाबाय माइनावनिया नैनिफ्राय सानै र' ओरैनोथ' रियेलाव बिराद किउट नुदोंखौ ओमफ्राय माने फट'खौ बोरैबा मोदाननाय नुदों आरोना नै गोजानाव माबायो सिनायो गांसे नै टफि गोनांखौबो साबधान नुदों साबधान नुदों ओंखायनो गांनै जोंनो गोसोआव गैया बायनानै बारा गांबेसेमोन मा बेफोरखौ गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा सयखान नै गेन्जिजों 7 खान नानिनिया 7 खान नानिनिया नै बियो सिनाय नंला ओमफ्रायो लोगोफोर दा जोंनि ड्रेस खोन्थानाया दा जोब्बाय आरोना ओमफ्राय जों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच आरो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो शेयार खालामनानै हो लोगोफोर मोनाबायबो बाय बाय लोगोफोर दे नोंबो बाय